So guys, आरोबाव फिन खेबसे लाबावबाय दैबानानि भिडिअ दा नोंथांमोना नुगासिनो दैबाना नायलाय दैबानाया माबायदि जादों आरो नायबावदो लामाखौ माबायदि थ' बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायलांथार गामियाव दैबाना जानाय ना हैनो नागिरदोंसो साइकेलजों फैगासिनो साइकेलजों थांनो नागिरदों सेस लोमजोब्बाय लामायानो गासिबो दैमा जाजोब्बाय बे गामिया गासिबो लोमजोबो बै आं दै देखायबोनाया बेजोंनो लोमजोबो बे दैमाजोंनो नायदो नै ओरैबो लोमजोब्बाय गासिबो सेस साफा दैबाना नायनो गासिबो दैबाना लोमबोजोब्बाय हनै ओरैजायनायलाय माबायदि जाजोबखो नायदो हनै आयौ खिग्रा नागिरो नामा आसोल सेस साबा जाजोब्बाय दासो देरगासिनो जाहैदों दैया ओमफ्राय दासो देरगासिनो गासिबो नायलाय माबायदि देरखो आयौ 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 लोगोबारिखौबो लोमजोब्बाय खुनुरुखुम गाखोसिगोन नै लामायावबो सेस दै लिबारि लोमजोब्बाय गासिबो खुसिंग्रा मोनगौमोन आरो नोगोदनो नागिरबा ओमफ्राय लोमबायना ओरैबो ओरैबो खुसिंग्रा गोरान जानोसै सेसा नागिरो मोननाया लोमजोबथारबायलै ओरै गासिबो लिबारिया गोजा आरो इयो ओमफ्राय लिबारिखौ सेस लोमजोब्बाय लागाव लैथो जाबाय लैथो सेस लाइ सावलायदोंलै लोमजोबथारबायलै सेस रिलिफसो जानांसिगोन रिलिफ ना मा होनोमोनलाय बा आरो बै न'आ नावलाय लोमबोबाय गारिखौनो नै लाङो फोरोंबाय फाथोबारि लोमजोबो नै फाथोबारिया माने गाखोसिगोन आरो दा मोनायाव जै अखा हानानै होबाय गैला आरो लोमजोबखाबाय थांनानै न'खौनो नै माबानांगोन गासिबो लोमजोब्बाय न'आ लाइफना बैसावसो गाखोसिगोन नामालै एसेबानो उन्दुग्रा बैसांफ्रावनो जाय बिल्डिं सायाव उन्दुग्राफ्रासो मोजां आराम
फैसासो खस्थ' लामाया लोमफिनबाय माथो लोमफिनबाय दैयाबो दासो देरगासिनो जाहैदों ओमफ्राय अखायानो हायासो दैया देरगासिनो ओमफ्राय ओरै खर'जों हादों खोमा खर'जों ओरैजाय दै गोदान फैगोदानखाय सेस बान्दोआव माबा दाखोर दालाफ्रा गासिबो सिथाबना थाजोब्बाय गोजौ उसिफावो बे गासिबो बैजों समान उसिफावो दैया गिदिर जाथारबाय आरो अखानि दैजोंसो बे दैया फैनाय आरो बैजों एसे खर'आव दैमा दं बे दैमाजों बोहैबोयो आरो ओरैजाय नङाबा ओरै फैफेरखायानो मेसेङाव अखानि दैजोंसो बे दैज्लाङाव दैया देरबाथाय ओरै फैयो बै नालां दं आरो बेजों एकदमबारे दैयानो बारजोबा बे बान्दोजों ओमफ्राय एबार दैज्लाङाव ओमफ्राय अखानि दैजोंसो बारजोबो आरो बे बान्दोजों दैया नङाबा ओरैनो मेसेंफ्राव दैयानो फैया रानजोबोसो बियो नोगोद गिदिर देरबाय आरो इयो नायलाय